खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मेट्रिकनि रुटिनाव सोलाय सोल'। गवालपारायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, जाथायसालियावनो सानै सुबुंनि जिउ खहा। मोनसे सर्तआव राजखान्थिनिफ्राय बिदाय लानो थियारि बरपेटानि एमपि आब्दुल खालेगा। अदालगुरियाव 100 केजि लिरथायनि अजगर बोखांदों। नाइजेरियायाव आसामनि सासे आइजो बक्सारखौ किडनेप खालामदों। भाई दूज फोरबोआव हाग्रामा महिलारिया बयनिसिमबो हामलायथि बावहरदों। जम्मु काश्मीराव बास जाब्रबथाय, सा 38 नि जिउ खहा, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दुखु फोरमायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। SSLC एबा मेट्रिक आनजादनि रुटिनाव सोलाय सोल'। सिगाङाव फोसावनाय अक्ट' बायदियै मेट्रिक आनजादा खुंजानाय नंला। सेबाया सिगाङाव फोसावनाय मेट्रिक आनजादनि रुटिनाव एसे सोलाय सोल' खालामनानै होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला लिमिटेड हलिडेनि थाखाय मोननै मेइन साबजेक्ट आरो मोननै इलेक्टिभ साबजेक्टनि अक्ट'खौ सोलायनाय जादों। सेबाया मोनसे फोसावथाय जारि खालामनानै बे बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय जानो गोनां SSLC आनजादनि मोनब्रै आयदानि आनजादनि अक्ट'खौ सोलाय सोल' खालामनाय जाबाय। सेबानि फोसावथियाव मख'नाय बायदिब्ला फैगौ 20 फेब्रुवारि खालि खुंजानो गोनां समाज बिगियाननि आनजादखौ सानसे आवगायनाय जाबाय। समाज बिगियाननि आनजादखौ 20 फेब्रुवारि मंगलबारनि सोलाय 19 फेब्रुवारि समबार खालिनो खुंनाय जागोन। बेबायदिनो 22 फेब्रुवारिनि गोरलै बिगियान आयदानि आनजादखौ सानसे फासिनानै 27 फेब्रुवारि खालि खुंनाय जागोन। गुबुन फारसे मोननै इलेक्टिभ साबजेक्ट वेभिं एन्ड टेक्सटाइल डिजाइन आरो बर' आयदानि आनजादखौ 27 फेब्रुवारि खालि फोसावखानाय अक्ट' बायदियै खुंनाय जागोनब्लाबो आनजादनि समखौ सोलायनाय जादों। गोदानै फोसावफिननाय बायदियै बे मोननै आयदानि आनजादखौ बेलासे 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि रायजो सरकारनि 2024 मायथाइनि सोरखारि बन्द'नि फारिलाइनि थाखाय फैगौ बोसोरनि फेब्रुवारि दानाव जानो गोनां SSLC एबा मेट्रिक आनजादनि रुटिनाव सोलाय सोल' खालामनो गोनां जादों। आफां आसामनि गवालपारा जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थांनाय हराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला गवालपारा जिल्लानि बागवानाव दिनै थांनाय हराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। जोबोद गोख्रैथिजों फैनाय गंसे बाइकआ कन्ट्रल खालामनो हायैयाव लामा सेरनि मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावफैदों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव बाइकजों फैनाय सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जायो। बबेखानि जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय सानै सुबुंखौ फारियै सातामारि गामिनि शरीफुल इस्लाम आरो आखतार हुसैन होनानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ आशराफुल हक होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला जोखोम जानाय आशराफुल हकखौ जायगानि सुबुंफ्रा गोख्रैयैनो बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो शिलंआव फोरमायदों। राजखान्थि फोथारनिफ्राय बिदाय लासिगोन बरपेटानि एमपि आब्दुल खालेग। अरायनि थाखाय राजखान्थिनिफ्राय बिदाय लागोन आब्दुल खालेगा। बे बाथ्राखौ गुबुन सुबुङा बुङाखै, आब्दुल खालेगा गावनि खुगाजोंनो बुंदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां राजखान्थिनिफ्राय बिदाय लानायनि बाथ्राखौ बुंदों आब्दुल खालेगा। नाथाय बेनि थाखाय मोनसे गेदेर सर्त एबा चेलेन्जबो दोनदों। खालेगनि सर्त बायदियै AIUDFनि गाहाय बदरुद्दीन आजमलआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बायनो नांगोन। आजमलआ हिमन्त बिश्व शर्माखौ बायोब्लानो आब्दुल खालेगा अरायनि थाखाय राजखान्थिनिफ्राय बिदाय लागोन। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि सा 10 गिबि मन्थ्रिखौ बायगोन होननानै AIUDFनि गाहाय बदरुद्दीन आजमलआ बावैसो बुंदोंमोन। ओरैहाय आजमलनि बे बानबुंथिनि उनावनो हिमन्त बिश्व शर्माखौ बायनो हायोब्ला राजखान्थिनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लागोन होननानै आब्दुल खालेगा चेलेन्ज खालामदों। अदालगुरि जिल्लायाव अजगर जिबौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला अदालगुरि जिल्लानि बगामाथि देवसुङा ओनसोलनिफ्राय दिनै मासे अजगर बोखांदों।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला देवसुङायाव बोखांनो हानाय अजगरनि लिरथाया 100 केजिनिबो बांसिन। एसएसबि जवानफोरा बोखांदों अजगर जिबौखौ। बोखांनो हानाय अजगरखौ उननि समाव बरनदि हाग्रा ओनसोलाव हगारफिननाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि अजगरखौ बोखांनानै रैखाथियै गुबुन जायगायाव हगारहैनायाव एसएसबिनि जवानफोरजों लोगोसे हाग्रा बिफानाबो मदद होफादों होननानै उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि सासे सोद्रोमाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नाइजेरियायाव आसामनि सासे आइजो बक्सारखौ किडनेप। आसामनि बक्सार बर्नाली बरुवा सयकियाया नाइजेरियायाव किडनेपारफोरनि आखायाव गोग्लैनानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला नाइजेरियानि उरां गाथोनाव बर्नाली बरुवा सयकियानि पासपर्ट आरो भिसाखौ सासे सुबुङा सोलोजों सिख'नानै लांदों आरो बेनि उनाव किडनेपारआ बर्नालीखौ उदां खालामनायनि थाखाय नखरनि सुबुंफोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 28 अक्ट'बर खालि बेंगालुरुनिफ्राय नाइजेरियायाव बेरायनो थांदोंमोन बक्सार बर्नाली बरुवा सयकियाया। नाथाय नाइजेरियानि उरां गाथोनाव किं मुंनि सासे सुबुङा बर्नालीनि पासपर्ट आरो भिसाखौ सोलोजों सिख'नानै लायो आरो बै समनिफ्रायनो बर्नालीखौ नाइजेरियायाव हमनानै दोनदों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटीनि थागिरि बक्सार बर्नाली बरुवा सयकियाजों लोगोसे नखरनि सुबुंफ्रा थांनाय 3 साननिफ्रायनो जेबो कन्टेक्ट गैया। ओरैहाय ब्लेकमेल खालामहरनायनि उननिफ्रायनो नखरनि सुबुंफ्रा बर्नालीखौ उदां खालामनो थाखाय सोरखारखौ खावलायदों। बेनि हेंथायै नखरनि सुबुंफोरा दिसपुर थानायाव गांसे एजाहारबो होनाय जाबाय। रिपर्ट बायदिब्ला 2 बोसोर सिगां गुवाहाटीयाव बर्नालीनि सुबुंनि नखरफोरा किंजों सिनायथिलायदोंमोन। बेनिफ्राय मिथिनो हायोदि बर्नाली आरो किंआ सानैबो मोजाङैनो सिनायलायखायो। नाथाय किंआ बर्नालीखौ रांनि थाखायल' किडनेप खालामदोंना बेनि आन्दोआव माबा जाहोन दङ बेखौ पुलिसआ नायबिजिरनायनि उनावसो मिथिनो हागोन। बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया भाई दूज फोरबोआव बयनिसिमबो हामलायथि बावहरदों। जाहाथे बयबो गावजों गाव अनलायनानै गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हायो आरो जौगालांनो हायो बेखौ हास्थायदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि दिनैनि बे भाई दूज फोरबोआव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह आरो मिरुनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह मोनाबो गावबा गावनि टुइटार एकाउन्टनि जोहै हामलायथि बावहरदों आरो गोजोन थासारिखौ हास्थायदों। जम्मु काश्मीरनि ड'डा केस्टराव गंसे बासआ हाजो लामानि 200 फुट गाहाय हाखराव गोग्लैलांनानै गासै सा 38 हान्थियारिनि जिउ खहा जादों आरो सा 19 हान्थियारिफ्रा गोब्राबै जोखोम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ लाफानानै बासआव गासै सा 55 हान्थियारिफ्रा हान्थिदोंमोन। किश्तवाड़निफ्राय जम्मु फारसे फैबाय थानाय समाव ड'डानि आसाराव बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे दुखुनांथाव जाथायखौ खोनानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो जम्मु काश्मीरनि लेफ्टिनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो भुगिनांनाय नखरनो अनसुंथाइ होनो फोरमायथिदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।